जोङो बे बिल्डिंनि गोजौसिन बिल्डिं गोजौ थांनानै जोङो दायो अक्ट'पास जाहैगोन लोगोफोर अक्ट'पास। हेल' एभ्रिवान गुड मर्निं। जों दिनै थांगासिनो उदालगुरियावहाय लास्ट शपिं खालामनो। दिनै आं उदालगुरियाव लास्ट नायस्रानोसै आरो उदालगुरिखौहाय। दा जों लोगोसे मा थांगोन मा थांगोन नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामनोसै आरोना। स' नायलांबाय थादो लोगोफोर। ओरैबायदि समायना जाबाय आयो उदालगुरियाव साजायजोब्बाय नै स्टारजों ख्रिस्टमासनि बरिया। दा जों सफैबाय आरोना जा आन्दायदों आरोना बे ससेखौनो ओमफ्राय नैयाव दं नै निटास नेल्स हाबसै आन्दायलायलायोदां जुलाय खुलिनांगोनदां। थांब्रेलायदों आरो जोंहा। जोब्बाय लोगोफोर दायो थांफिनगासिनो जोङो। आब'नि थांसै बोरै आब'नि दख'ना दखानाव साफा मोनलायबाय आरोना मेनिकियर पेडिकियर खालामजानानैहाय फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लाइफआव सफैबाय आब'नियाव। बिल'आ हाबस्रानोसै आब' लाहानाव पेडिकियर खालामजानानै आथिङाबो गब्लंगासिनो दे देखायद' दख'नाया आया माबा लाजिलाबायबायसो देब्रा दे देखायदो दख'नाया। दायो जोङो शपिं खालामजोबखांनानै आरो दंबावो शपिं खालामनो गोनां। शपिं मलावहाय दायो जोङो फामि माबायाव थांसै आरोना फेमिलि हटेल फेमिलि पेलेस थांनानै जोङो अक्ट'पास जाहैगोन लोगोफोर दिनै अक्ट'पास आंना हाबलांसै जोङो बिथिंहाय नै फेमि स्काइ गार्डेन बापरे नै स्काइ गार्डेनावहाय हाय थांहाय दिबानो खम दामिसो दाबो बोखोआ ओमफ्राय इसोर मानसि गोबावब्रा नोंफा Doris open होनदों माथो बनदसो माथो। मा होनबाय थाखोब्रा जोंखौलाय ओइ मोजां मारिनांगौमोन आं मा open? ओइयो मारियाखैमोन आं खोथाब होनाखैमोन आं नै दासो लांबाय मानसि अयनायलै जोंनियालाय दरखौनो फाङासै दरखौनो स्काइ गार्डेन थुदो नङाबा दा लांखाजाबावगोन थु फट' लागनो नागिरहाय जोंहा ओमफ्राय
जिरायबाय अक्ट'पास नेनानै आरोना उदैफोरासो सारमोनलायबाय अक्ट'पास जोंना नै फैबाय बुस्थुफोरा जों अक्ट'पासखौ नेदों आरोना दंना गैया सोंनि आरोना गैयाबो जानो हागौ ना ओमफ्राय दा गैया बेलेग जानोसै आरो जोङो नै लोगोफोर अक्ट'पास गैयानो अक्ट'पास गैया प्रन बिदोंमोन ना नै प्रनाबो मोनब्रैल' नोम्मानि ओमफ्राय 350 350नि बियो ओइ 350नि मोनब्रैल' प्रन मोननैजों 700 ओमफ्राय चिकेन विंसआ मोनब्रैजों 200 आयै माइब्रासो नासो बेलाय सानै जानांसिगोन उफाय गैला बेखौसो सानै जानोसै ओरैबायदि अयनाय दा बुंसै माने जानानै सुखुवासै अक्ट'पास जाबाथाय जोमा जास्लाबो आयौ आंथ' हानाय नंखाया इथिंनिखौ बनायनायखौ जाखाथारा आं अयनाय नै नाथुरा जानांगौ ओरैना थां बिराद गोथाव मोननानै नै हाबाब गालायबावालै फै नै बेनोथ' ओंखामसो जाखै जों बिदिल' होयो अक्ट'पासाव